खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। धोरोमनि फारसे गैयै जागोन। सिबिनाय फुजिनायनि फारसे गोसो होनाय नङा। गोसोनि साननायफोरा गोबां गुलाय गुजाय जागोन। बृष राशि। बादायलायनायाव जेननाय लागोन। गुबुनजों फेर फाथिनायाव गेजेन जागोन। गोसोनि साननायफ्रा लोरबां जालांगोन। मिथुन राशि। नखराव मोजां सम। बिसि फिसाखौ लानानै गोजोन संसार जागोन। नखरनि फारसे मोजां खामानि मावलांगोन। कर्कट राशि। गोसोआव थुलुंगानाय फैगोन। गोसोनि थुलुंगाजों खामानि मावफुंगोन। साननाय हनायफोरा सिगांनिख्रुइ साबसिन। सिंह राशि। दुखु जानांगोन। नखराव फिसानि फारसे गोबां साननानै जिंगासिगोन। दिनै नोंथाङा गोसोखौ मोजां मोननाय नङा। कन्या राशि। गारि मटर सालायनायाव सौदावनो हागौ। गुबुन जायगायाव दावबायनायनि फारसे सानग्रो। गारि मटर सालायनायाव सांग्रां जा। तुला राशि। खामानिफोरखौ साहस लानानै मावगोन। गोसोनि साहस लानानै जिउनि लामाखौ दिहुनना लागोन। खामानिफोराव जाफुंसारनो हागौ। वृश्चिक राशि। गोजाम जामनाय बेसादफोरखौ बाहायनाय नङा। गोसोआव गोदान गोदान बेसादफोर बाहायनो लुबैगोन। नखराव गोदान बेसाद सोरजिनो सानगोन। धनु राशि। दिनै नोंथांनि गोसोआव रंजानाय फैगोन। थांखि जाफुंसारनायाव गोजोन मोनगोन। बिमा बिफाजों थानानै गावनि मोजां बाथ्राखौ फोरमायगोन। मकर राशि। नखराव मोजां मुवा बेसाद खहा जागोन। खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। नखराव धोन सम्पति आरजिनायनि फारसे गोब्राब जागोन। कुम्भ राशि। इयुननि थाखाय रां रुफा बुथुमगोन। थिनानै दोननाय धोनखौ मोजां खामानियाव बाहायगोन। साननायफोरा दाजाबथा जागोन। मीन राशि। साख्रि बाख्रिनि फारसे मोजां खौरां फैगोन। हरखाब अफिसाव मोजां बिबान मोनगोन। गावनि बिबानखौ लानानै गोग्गानाय लागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।